मामिया माबायदि एक्सारसाइस खालामो मामिया बिदि एक्सारसाइस खालामो फुंजानि नारजिखौहाय माने नारजि गोरलै बियो नारजि गोरलैसो दाख्लैसो माबानाय माने न'निखौहाय फोराननानै दोननायमोन आरोना दा बेखौहाय बांद्राय गोखा जागोन नालाय बेखायनो माबाखौ एसे गारग्रोनासै आरो रुनानैहाय Hi लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै जाहैबाय नै खोमसि जाबाय र' एसे स्राङावहाय थानानै होनि आङो Hi लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै आरो बेसेबांबा गोबावनि उनाव आङो नोंथांमोनजोंहाय नुजाफैदों माने बेसेबांबा गोबावसैमोन आङो ब्लग खालामिया माने भिडिअ खालामनानै दोनदोंमोन आङो खिन्थु एडिट खालामनो टाइम मोनाखै बादोंबो आरोना दा बिनि थाखायनो जायखिजाया दिनै बोथोराबो थान्दा आरामथार गरम नङा ओमफ्रायहाय फुंनिफ्रायनो बिनिफ्राय आरो जानाय लोंनायबो दंजाहैबाय जानाय लोंनाय माने मा न'आवनि जानायानो आरो जोंहाथ' सानडे स्पेसियलाथ' जाखायो नालाय बेखायनो दिनैहाय एसे नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै सानबाय आङो दा नायलांबाय थाबानो जाबाय जायफोर चेनेलाव दा चेनेल साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो मोजां मोनदोंबा लाइक खालामनांगौ जाबाय शेयार खालामनांगौ जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय दा थौदो होमबा ब्लगखौ जागायनोसै दिनै बोथोरा थान्दा ओमफ्रायहाय जानायाथ' दिनै मा जानो अमायाथ' जाखागोन जाहैबाय सानडे स्पेसियलनि अमायाथ' जाखागोन बेखायनो आङो माने दाख्लैनिफ्रायनो जोंहा दाख्लै सिगांनि सानडेफोरनिफ्रायनो बिदै जानाय जागासिनो आरोना बेखायनो आङो दिनै एसे बिदैजों लोगोसे बिदैबो दङ दिनै थारमाने नारजि अमाबो जानो नागिरदों आरो दा बेजों लोगोसे आङो अमाखौ एसे एवनानैबो जानोसै नामा होननानै सानदों दा होबाय थाबानो जाबाय होलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनानै दहायनो फुङाव सिखारग्रोनानै बेखौ जाखांबाय आङो ओमफ्रायहाय नै दा दहाय गिलाससे दै लोंखांबाय ओरैनो प्लेन वाटार ओमफ्राय दा आङो लेबुसो नागिरफैदों लेबुआबो दंनाया दङ नै बुरजायानो दंखासै नालाय बेखायनो दानिफ्रायनो माने बिदैआथ' गोगोम जाखाबाय लोंखानोसै नै औ ओमफ्राय नै बेखौ खिथानि आङो जि मोजां गंगार दुन्दिया जानानै दं नै ओरैबायदि साफाखा आरोना जायगाया ओमफ्राय आइया जानो मुगैयोनो होमबाबो थारमाने बेयावहाय मालाबा खेबसे लुवाद मानखोनाय नुदोंमोन नामा ओमफ्राय बेनिफ्रायनो बियो बेयाव थानाय माबाखौ जाया होनसै ओमफ्राय बे मुगैयो नालाय जोंहाबो मुगैफाजोबनानै जों बेखौ जानायानो जाया आरोना एफा मोजां नै साफा खालामना दोनजोबखायो खिन्थु मालाबा बे अखा हाबा माबा दैबाना बिदिनो अखा हाबा बुरजा अखा हाबा एसे लुवादफ्रा फैलाबायोना मानखोलाबायो बेखौ नुनानै बे जानो नायगोन बेहा बेखौ नुनानै बेहा जानो मुगैबाय आरोना दा जोंहाबो जानो मुगैजोबनानै बे ओरैनो थायो दा बेखौनो मोजां जायगायावहाय माने टाबफ्रावहाय गायफिननांसिगोन बिराद मोजां नै बिराद गिदिरनो आराम जाथारबायमोन नायने मामा दासो ओंखाम जाखांदों ना थाव लेबु लोंहैनोसै आंहा दे लेबु लोंबा गेस खारो ना मायो होनना बुंदोंमोन बेखौथ' आं मोजां मोनथिया दे ओमफ्राय जायखिजाया आंना जाखाया नालाय ओमफ्राय आङो लोङो आरोना बेलाय इस मा बेलाय आं भिडिअ खालामनानै ओरै देखायदों नालाय गाहाबो जालागासिनो फैदो ओरै फैदो मानो होना जानांगौ फैदो ओइ दादांहाय मैला मैथा खुगा सुवाखै नाय ओंखाम जानानै थु बौजोबो बेयाव मैलासो थु बेदरखौ नै एवगासिनो दा नारजियाव होनो बेखौ फोमोननानै लाग्रोखानोसै आरोना दै होनानैहाय बेखौ नै मस्ला मस्लि होखाजोब्बाय गासिबो एवखाजोब्बाय ओमफ्राय नै बेयावहाय नारजिया एकदम जाखाबाय दा एकदम होसननांसिगौल' बेलाय आराम दोलोनो नारजिया दाख्लैसो फोराननाया न'नि बेनो बे मोनग्रोथोंसै जाग्रा बानायदोंमोन आं नैबे अनजोंहाय अन दाउदै ओमफ्राय नारेंखल एसे गुरा दंखायोमोन नालाय बेखौहाय माबा संख्रि होनानै बानायदोंमोन आं ओमफ्राय ओरैबायदि गोथाव मोनबाय दानाहाय आरो बानायफिनबावबाय आरोना मोनसे मोननैल' बानायनायदोंमोन आं ओरैनो आं जाफेराखै नालाय बेबायदि दाउदै होलायलायनानै ओमफ्राय दा ओरैबायदि गोथाव मोनबाय बेखौहाय आरोबाव बानायबावबाय माखासेखौ जाखांबाय
जा गोथाव जाखादों मामिया माबायदि एक्सारसाइस खालामो मामिया बिदि एक्सारसाइस खालामो आयौ बिदि मारै खालामो मामिया बिदि खालामो ओमफ्राय आराम मेजेम गबाय मोदोमबो मेजेमबो दा मोनजासिगोन होबासो संसै नै आराम दाबोनो हागासिनो दहाय दसे माबादोंमोन मा होनो बेखौ हागादोंमोन ओमफ्राय दा हाफिनलायबाय आरो थान्दा जाबाय दिनैहाय बिराद मोजां जि साइज जाबाय नै गोथावाबो लाजाखाला एफाराब माने गोखा गैया आरो बेदर रद' रद'जों नै मेजेमजों मिलौलायखाबाय आं हले नै ओरैबायदि गोथाव मोनखाबाय साखिनायखांखाबायबो साखिनाय हुदायाथ' दंखायो जाहैबाय सोरबा साखिया नामा साखिनाय नियम दंना गैया मिथिला आं साखिनानै ओरैबायदि गोथाव मोनखाबाय ओरैबायदि गोथाव जाखाबाय नै रद' रद' बे दाना नारजियाथ' मोनबाय नालाय नै बेखौ आङो रुनानै दोनखादोंमोन आरो दै मोजांजोंहाय हालदै संख्रि होनानैहाय नै बिदि गिदिर गिदिर जानो लुगैदों दिनैहाय बेसेबांबा गोबावनि उनावहाय र' एसे बेखौबो एवनानै लानोसै नै दा माबा जागासिनो सादों मारै साखो लोगोफोर नै आङो दिनैहाय एसे जानोसैबो नोंथांमोननि सेरावहाय नै गोखा दङ गोखा माने बांद्राय गोखा नङा बेदरा बेयावबो रद' रद' दं नालाय ओंखायनो बेखौ मोनसेल' लाबाय आं बेनि बिदैयाबो जि गोथावखा गोखा होनोसै बर'नि ओंख्रि आङो माने अमाखौ जादों सानदेआव जादों आरोना ओमफ्राय
ओंखामखौसो आङो बेसेबांबा गोबावसो मोनजायैया 15 दिन जाबायमोन आं ओंखाम जायैया 1 तारिख जुलाइनिफ्राय 15 तारिखसिम ओंखामखौनो फुरा जाखायाखै फुं सान मोना खेबसेबो जाखायाखै आरोना ओमफ्राय ओंखाम जायाबालानो थाबाय थादोंमोन आं ओमफ्राय र' जागोन दे आं एसे मानसिफ्रा बायदिसिना गोसोनि माबा माबि दाहाफोर जायोबासो ओंखाम जायाबालानो थायो नामाथाय आंना हयले बे दाहाया आलदाखा ओमफ्राय खिन्थु आङो ओंखाम जायै 15 days ओंखाम जायैया मानि थाखाय जायाखैमोन आङो ओमफ्राय दा जाफिनबाय आङो 16 निफ्रायनो जाफिनदां र' मोदोमखौनो जा बारायनाय मोनदोंमोन आङो ओमफ्राय उनावहाय आङो खमायगौबा ओंखाम जायाबालानो थागौलायबाय आं ओंख्रिल' जाबाय आं खालि अमाखौबो जाखागौमोन खेबसेल'सो जाखादों ओमफ्राय होनबाबो ओंख्रिल' जादोंमोन आरोना ओमफ्राय खेबसेल' बेबो ओमफ्राय 15 बिनि उनाव नायबाय आङो सेरसेबो खमायाखै ओंखायनो रागा जोंनानै ओंखाम जाफिनबाय आं अमा थमानो सेस दाथ' मोननैबावसो ओंख्रियानो उदै बुंजाखाबाय ओंखामा दाख्लैफोर जादावैखाय बांद्राय बुरजा जानो हालायलायाहाय नैबेखौबो बांद्राय मोनगुलायबाय दाना एसेल' जानो हाग्रा जाबाय जादावासैना होमबाबो जेबो खमाया आङो एक्सारसाइस खालामनोबो टाइम गैया ओमफ्रायहाय टाइमाबो बिदिनो सिथिं खालामफाबाय थायो फिसाज्लाया ओंखामखौ एसे जानो हागोन साननानै लाबोलायदोंमोन आं जानोसो हालाय लांला जाजोब्बाय लोगोफोर बेखिनियावनो थांसै आङो गोगोम जाबाय दिनैहाय माने जि गोबाव जाबायमोन आं बेबायदि ओंखाम बुरजा जायैयाहाय ओंखामखौ एसेल' जासिमोन आरोना दाबो आङो 15 नि उनाव जादोंबाबो एसेल' जासिमोन बांद्राय बुरजा जानो हालामोन आरोना ओमफ्राय दिनै एसे बुरजा जालायलायदोंमोन आङो लालायलायदोंमोन आं ओंख्रि बुरजा लानायखाय जाजोब्बाय उफाय गैया ओमफ्राय एसे बुरजा मोनबाय बारा अभारलड मोनबाय आरोना बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट रावहाय लोगो मोनफिनसै बाय बाय थेंक इउ फर वाचिं